जाबावनांगौ बिसोरजोंलाय थोस बबाव थांखो बेलाय सियाला साला बबेथिं ओंखारलांखो बेलाय सियालाय लान्जाय खर'खौ उख्रुबलाजोबनानै जाथारनो आं बेखौ मोनब्ला सियालथारजों बेसे दाउ मुंख्लं जाबावनांगौ सेना नों बैयाव थां बे फाग्लाया गग्रा सिङावनो दं माबोरै खावनानै लाबो माबोरै खावनानै लाबो बावनो दं नामा बेलाय बावनो दं मावथ' फैदो मार फैदो ओइ मादै रावबो गैया नामा रा जारावबो गैया नामा ओइ जाराव जिरायग्रा लाबो हारसिं फैदों नै बिमा मा नांगौ मानो खेल लाफायाखै नोंलाय माथो जाखो मैया दिनै थिनाय जौखौ दोनदों दा मैया मोनाबिलियाव फैनो होननायालाय मानोथो फैयाखै नों जेबो सिन्था खालामनाङा जोंनो नै बाहायल' जायगा बानायनानै दोन न' फैसाया बसआबो माथो जिरायगासिनो दं नै बस दाउआथ' माथाम मोनबोबायलै बस खिन्थु गालायासो खारनो रोङैनि हमजानसैमोन मा बुंदों नों मेरगा माबालै बस मानसिया फिसा नालाय गालाखौ गग्रा सिङाव हाबहोनाय जादों आरो आं हमग्रा जादों माहाजोना सिखारनायखाय खारग'नाय जादों जों बे सामाय न' दाउ बोरमाखौनो हमनो रोङाबा आरो मा रां लुट खालामनोसैलाय हा बुरबकफोर जोंनो नांगौ खालि रां मोनथिबाय फै हाबबोदो जारौ बे जिरायग्रा लाबबाव मानो दाबो हैदो थां माबार हैदो जिराय बाव जिरायदोलै जारौ सलायदोंबा लाबो बे दाउ सावै न' माथामबो सावै माबा सावना लाबो जौआ दे लुदो नै गालायाबो सफैबाय माथो दासो नंमारगौ माथो गालायाबो गाला
दुनियानि लरग' गाला जेरै नाम एरै हाबफै नङालै गोरा एरसोनानैसो ओंखारबोनांगौ दाउजों सिरि थायामोनब्लाथ' हमजाखागौमोन आं खोनासं बयबो बे खामानि सासे हमजाबानो जों बयबो हमजाफागोन बेनिखायनो रावबो हमजादावनो नाङा मोनथिबाय मा जायो जाथों खानायजों बां नायनो मोजां दारमासिनि नायनो मोजां आइदै फाग्लाया खाना सोंदां मेगनबो गैया फाग्लाया फाग्लिया मेगन गैया नोंहा फाग्लि मेगन गैया दारमासिनि आखौ आइदि आथिङासो गाहेलायलांबाय आंहा आइदि फाग्लाया मोनलाला माराम सिनाया नंदों बियो लाजि गैया राव माहाजोनजोंबो लाजाग्राङा खिथौ फाग्लि खिथौ नोंखौलाय सिनाया आं नोंखौ सिनाया माहाजोनाव प्रग्राम लायलाय खारग्रा हार सावबा नागिरग्रा खिथौ खानाय खिथौ ओइ थाथिखै ओइ मोरोन लाजिनो रोङा नोङो मोरोन समायना आंनि अनजालुनि महरा नायबाय थाथावथाव नायसै माबाफोरसो जादों नामा आयौ मा जाखो आदा हाग्रा एवनाया आथिङावसो दानफ्लांबाय आइदै आयौ फाग्लाथै र' आदा र' बिनानाव आं बायदि सासे निहाथ मानसिनि आथिंखौ दादां नों सासे माहाजोननि फिसाजो आरो आं जाबाय सासे निहाथ गोरिबनि आयं मा जाखोसै आदा गोगोमना आथिङा बौबाय मा आदाया हाग्रा एवनाया आथिं बौजाबाय थु न'आव थुदो आइदै
हा माथो जालायखो गोगोमा हाग्रा एवनायाव आथिङाव बौजादों ए माबोरैथो जालायखो थां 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 बिसिनाव फुथुयै थां आफा आं आमाय डाक्टारखौ लिंनानै लायनोसै थांदो थां आइ गोख्रै डक्टरखौ लेंनानै लानानै फैदो जागोन आफा सार बेनो जोंनि न'आ ए बेनो दसे जिरायजागौमोन नामा सार नांलिया माब्लाबाफोर हाबसिगोन साहा लोंलांजागौमोन नामा सार अ बिब्दिब्ला थादो आं थांसै अके सार नांलिया दा मोनालांनोबो हागौ थादो बहा थांजोबदों मा स्रिं स्र' बेलाय ए आब' फैदों औ माबाहाय आब' दाहोनाया आथिं बौजादों बै सौरायावसो दं आमाया बै न'आव हाबफैदो फैदो डक्टर बाबु फैदो दे जागोन दे बौनाया गोबाङानो जादों रोदाया दोंनै जदों आं सुथेजोबखाबाय पेसेन्टआ 10 दिनसो बिसिनायावनो थानांगोन मुलि टेब्लेटखौबो आं गासैबो होखाजोब्बाय गोसोआव लाखि पेसेन्टआ थाबायनो मोनथ'नाय नङा बिखौ जोथोन लाग्रा सोरबा दङ नामा बेहा रावबो गैया सार गोगोमनि जोथोनखौ जों जयै लानांसिगोन आच्छा बिदिब्ला साननैनि उनाव गामलासे दै गुदुङाव बै दोनखानाय मुलिखौ फोथाबा होनानै आरो बेजोंनो ड्रेसिं खालामबाय थाबानो जाबाय बेजोंनो गाराया रानलांगोन आच्छा बिदिब्ला थादो आं थांसै दे जागोन दे जोथोनखौ मोजाङै लाब्लानो जाबाय हर आंनोसै आदा गोगोम उन्दुदों नामा आइदि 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 मनिला नों बेफोरखौ मनिला आं नोंसिनि जेबो नङा सासे नेहात गोरिबसो आखाया सुदो आदा आं सासे थानाय न' बां सिनायथि गैजायै बालाबारियाव दैगार जानाय खासेव बिदै बायदि आलाय सिलाय नै आदा ओंखामा जादो
नों बिब्दि दा बुङा दा आंनि बिखाया बायग्लियो मुनि नोंनि आरो बे न'खरनि गोबां अननाय मोनबोबाय आङो बे अननायनि हेफाजाबखौ माब्रै सुख'नो हानो आङो आंदि नेहात बिब्दिखौ दा बुंसै आदा खैफोदनि समाव सुबुङा सुबुंखौ हेफाजाब होनायानो सुबुंनि धोरोम आदा आं बुंसे मुनि आं नोंनि गोसोनि साननायफोरखौ गासिबो हमनो हाजोबखाबाय आदै मादै मोनाखि आंखौ गनायगोन आं मिन्थिया I love you I love you too. रैमालि बे पेपार लाबोनाय No. नों दाख्लि मा बुङामोनलाय बेखौ नुबाय रावजोंबो रायलाया रागा सानफ्रामबो न'आवबो थालिया बबाव थाङोथाय जेखि जादोआ सोगोमा आंनिनो बियादय फिसा बिनि मोजां गाज्रिखौ जों नायाब्ला सोर नायबावनो दाख्लि नों सोरखौबा माबा बुङामोनलाय सोरनि फिसाजो बे मनिराम माहाजोननि फिसाजो सहेला मनिला रहिला मोनहालाय माथो आच्छा बेखौनो हिनजाव जरा हौवा जरा लानानै आसान थेबैनांगौ जाबायलै माब्ला थांनांगौ जाखो फैगौ रबिबारावनो मानसि थि खालामनानै दोनखादो नोङो थांनो थाखाय आच्छा जोंहा हजों थांनाया थिग जाजोब्बायपा औ जाखाजोब्बाय थाग-थियार खालामनानै दोनखाबाय आङो थां लायथां मा सोना लाखो नायनायनि औ दे आगे बानखो बेखौ नोंनो बानायदो जागोन आदा जागोन दे होमबालाय रेडि खालामनानै ओंखार दिनि दे आदा जागोन दे
राजों बेसिम सहैनाय नंगौ नामा? नै गुमै आलासिया फैदो आगै फैदो जिरायदो सहिला आइ सियारा लाबो सियारा लाबो जिरायदो आगै जिरायदो जागोन गुमै जागोन बुंदो मानोबा फैदोंमोन सावरायनायसाय सावरायनांगौ बाथ्रायाथ' आंनि बियादै फिसा सोगोमनो नोंनि